Wah, binanaw. Wah. Goजांथों बिनानाव. दा गोजांथोंल' दे. दिसिलार नांलाय बावगौसो नोंनो बाबु. Oh, nama. Kiraवबो बेफोरबायदि लाफेराखै आरोना. Wah. Sunduri, Osha Masala dong arna. Kasihan, gosoku goजोननाय मोनदों. बेबायदि मोनाखै. Moन्दों. गोजोननाय मोनदों. एसे गोजोननाय मोनदों. बिथाङा मामानिफ्राय फैदों दुबाइनिफ्राय. Wah, Masala. Ang garbai रायलायगारबाय आरो एसे खुदा हाफिस. Namaste and kulumbai, welcome back to my new vlog. तो guys, अभी तक मैं almost दिन का 2 o'clock, so अभी मैं निकलने वाला है बर्थडे में. सो फिलहाल रमजान सीजन इनका आज बर्थडे जो के साथ सेलिब्रेट करें. सो मुझे तो पता नहीं यार, मैंने भी पास जाने वाले पहली बार फर्स्ट टाइम बर्थडे सेलिब्रेट में पार्टिसिपेट होने वाले हैं. सो गाइस अभी मैं बोरो से बात कर लेते हैं ना. So आंनो दायो थांसै आरोना रंजालिनि बार्थडेआव. स' माबायदि साजायदों बाट आंथ' जेबो मिथिया आरोना. बाट आं मा गिफ्ट होनांगौ जेबो थालखौ मोनाखिसै आरोना. जेबो हमनो हायाखै. पुरा गावखौनो गाव कनफिउज जाबाय आं मा गिफ्ट होबा मोजां जागोन. स' थ'दो दा जेखि होदोआ मानो ना. स' दायो थांसै आरोना. चलो नोंसोरबो नायलांबानो थाबानो जाबाय. स' माबायदि बार्थडे सेलिब्रेट खालामदों. स' देखायनोसै आरोना. स' लेट्स गो. दायो आं थांगासिनो आरोना. So दायो आङो रंजालिनि थाखाय बिबार लानानैसै आरोना गिफ्ट. स' दं आरोना नै बिबारानो बिबार एभेलेबेल. अके ना. फार्स्ट टाइमलै आं बिदि होफेराखै. औ बार्थडेआव आं दायो बर' राइडारखौहाय लांनो फैदों आरोना. बै नायफैगासिनो दं आसोला हारसिंसोनो. नै नाजिल ब्र'आ सफैबाय आरोना. दा बर' राइडार मोजां खबर सबर. पुरा हारसिं फैनांदों. बिराद गोबावनि उनाव दिनै लोगो मोनबाय आरोना. गोबावसैमोन ना. औ गरमाथ' अयथासारखा. औ सान्दुङाबो मा जाखादोंना पुरा हिटखा सान्दुङाबो. औ गिफ्ट लाग्रोनोसै थांनोसै ने. औ पुरा लाबाय आरोना नै दख'ना लाबाय. सारा आइ पुरा जाबाय ना कमप्लिट जाबाय. फट' होनो नागिरदोंमोन दा. होमबा बेसेबां प्राइसआ? आं सानदोंखि फट'बो थागोन नामा लोगोआवहाय. जेबो आइडिया गैया नालाय जोंहाय. औ दखानदारा लाजियो. मा सना दङ. बा थैगोनसो. बिराद गाननो हायो आरोना होनला महिलाफोरा. गजब बेइज्जती. गाज्रि मोनाङालै ओरैनोसो जंखायदों आरोना. जास्ट जकिं. दायो नै जोंना गिफ्टआ लाखांबाय आरोना. थांनोसै दिनै सराइबिल बाजारमा आरोना. नै तामाम बाजार जादोंमोन आरो खिन्थु ओरैहाय गैला आरोना. पुरा जुजोब्बाय नै 12थाहालागैनो जोबो बाजारानो. स' दायो जोङो सफैबाय आरोना. जे जायगायाव बार्थडे जादों बे जायगायाव सफैबाय नै पुरा पेन्डेल खालामदों आरोना रंजालि मेदामा. वार पुरा गरमखा तामाम. बार्थडे गेला सफैबाय आरोना नै तामाम. फार्स्ट टाइम आंनि बार्थडेआव इनभाइट खालामबाय. माने आंबो गिफ्टखौ नै लादों. नै तामाम आरोना पुरा भिडिअ लासिगासिनो दङ. वाह बिनानाव. वाह गोजांथों बिनानाव. दा गोजांथोंल' दे ब्र'. दे नानि. दे नानि. तामामल' गरबायलै सोर गर'खो? नैबे बिनानावा गर'बाय होनदां. बिनानाव गर'खोना सोर गर'खो? वाह पुरा तामाम गर'बाय आरोना बियो. तामाम गरम जाबाय आरोना दायो. वाह दायो जोङो फाइनालि सफैबाय आरोना रंजालि सिस्टारनि बार्थडेआव. स' थेंक इउ रंजालि बार्थडे गार्ल. थाखुमागोननि नायदे नै लाजिस्रोलायबावो साइसआ. रंजालिनि बार्थडेआव आंलाय तामाम होबायसो होनदों. आयो सेस आयो. ओरैबो नै ब्र' मोना जागासिनो दं आरोना. दे जाना हो. मा साइज खालामदों नै आब' गेमस्रिखौहाय. आयै गथ'फोरा
Iya, sojibah sandung gosaवनो लामखावना दं आरोना नै आंनि गारिया औ सालायना हो दे सालायना हो जाबाय आयो औ सुना हो आयो सेसलै थिफुलायखागोनदां नैबो ओरै जिरायनांगौला मिथिबाय ओरै जिरायनांगौला फुरा थिफुलायगोन बायदि मोनदों आरोना सारा गुसु जाबाय एसे दै होदोंमोन ना ये देखो पूरा पसीना निकल रहा है भाई तेरा ये देखो हाँ ज़्यादा बात देखो चेक करो 37 ओ भाई फोटो लादों आरो ना नै ब्रादार सुवर्णमना जागासिनो दं आरो ना ओमफ्राय दासो ना भाई मोजां आदा बेखौ तरीका है भीख मांगने का तो गाइस नै आङो दायो ब्रादार दा बर' राइडारनि माबाखौ हिमालयनखौ सालायनो नागिरदों आरो ना माने आं बेखौ लानानै खारनोसै आरो ना होला बाय बाय लानानै खारनोसै उनाव लोगो मोनलायफिनसै दा दायो आङो दा बर' राइडारनि हिमालयनखौ लानानै फैदों आरो ना थामामखा खिन्थु सालायनो नै स' दायो आङो नै दा बर' राइडारनि बाइकखौहाय आङो प्रेंक खालामदोंमोन आरो ना लानानै थांदोंमोन थारमाने आं दायो होफिनबाय नङाला दायो गाबलाबाय थागोन ना बेस्रा गोजान थांनांगौआ ने नानि दा गाबगोन ना ने नङाबा औ नै सार लाबोफिनबाय आं नैनि बाइकखौहाय लानानै थांफैयाखिसै आंखौहाय ना दा बर' राइडारनि बाइकआ आंखौहाय सोलादों बहाय खनसेया बस हवा निकल गई खिन्थु आलौदों बुस्थुआ आलौदोंआनो सार नि गारिया आंखौ सोलानायदों नैबाव एसे नैबावहाय औ जेम लुहोदों आयै आरो नै नुगोना थामाम गरम जायो आरो थौस दोलायाखिसै नै नै गोजा जा जारेद रेद जालायबावदोंसो नै साइसआ मा आलु नुखाबाय ना फुरा गाधा नुबाय पुरा मिनि आरोना नै बिनानावमोना मिनिनायाव आरो मुखुब मिनि आरोना बिसोरो थास हामा बिनानाव बिदि मिनिनो दा आंहाला मिथिगुलाबायगोनबो सियार बाय सियार पारचेस खालामा होदोब्रा नोंसोर चक्लेटआ बा गुड बेसेबां जाखो सारिजों बेसेबां जाफ्लाखो जानायाथ' गरम बोथोराव मा बेसेबां जानो हानो उदैया बेसेबां जायगा थायो जाबाय आरो मोजां आइटेम खालामदोंमोन रंजालिया आच्छा गरमनि जुनैनो जानो हासै माथो खालामदों माने नांहाबलायना मिनिलायनाय माने ब्रादारा मिनिहोगोन आरो ना ओमफ्राय दलद थानांगौ आच्छा जागोन दे फुरा नों मिनिया होनना आं थैथिंबो मिनिया बालाबाथिया स्टाइल आयो मिनिबावानो नायलाय मिनिहांबो गैया आङो नों मिनिया होनदों मिनिबावगोन र' बे गोसो सिङाव हारा नुजासै होनाय मिनिया गोसो सिङाव मिनिया बालाबाथिया स्टाइल मिनिना मोनो नासो नायलाय मिनिलाय खन्थाइ बानायदों आरोना फुरा मेगननिफ्राय मोदैसो गजोब्बाय नै मा जाबावगोन थ' साहा बाय बाय औ थांनोसै सार औ दायो बयबो थांलायजोबसिगोन आरो ना नै बार्थडे गेला हरैहाय गोजा नै जोङो बार्थडे गेला फुरा मेकआप फुनदों आरो ना आयु गोलोमजोब्बाय गाजोब्बाय मेंदों सावनाय सराइबिल बाजार खाथिखा बेवहायनो मुलि लायनानै माने मुलि जानायसै आरो एसे कंग्रेचुलेसन मुबारक जोनोम सान नङा होमबा माने दहायथ' जोङो जिउ मालायनो हायाखिसै जोंबो गोजोननाय मोनबाय आरोना नोंनि बार्थडेआवहाय जों लोगो लालायनो मोननानैहाय स' केक हानायखौथ' लोगो मोनाखिसै थेवब्लाबो गोजोननाय थाबाय दे होमबा जोंबो थांलायनोसै ना फट'खौ लागासिनो नै केमेरामेन आरै रंजालिया हाबा जानायसिनो मालाय बिनि उनाव माबायदि मोनफैदों बेखौ खोन्थादो आंथ' फैबाय थाखायो होननानै फैनायालाय औ नों माबायदि मोनखो बावथिं थानाय बायदि जाबाय आरो ओमफ्राय मोजांखौनो मोनदों मोननायालाय ओमफ्राय दिनैहाय बाजारबो मोनो बाजारखौ एसे लोगो मोनफैबाय खिन्थु जानायाथ' मोजां जादों होननानै ओमफ्राय खिन्थु नोंनि केक हानायखौसो आं लोगो मोनहैयाखिसै सरिनि थाखाय दे न'आवहाय A few minutes later जोङो
फैयै फैनानै आवजारनि बिबार नायनो थाखाय जों फैबाय आरोना नै वा हामा मानसि जादों हामाम आरोना नै बिबारा फलक तक चल साथ मेरे फलक तक चल ये बादल wah tamam मानसि जादों माथो आरो चीज खास है अब है जो है वो समा है तुम रह सकी नायदो आरोना नै tamam मानसि जाहामान दंथारो बे जायगायावहाय आयु बे आवजार बिबारा एसेबां बोदोर खालामनो हाबाय नङाना वा सिख्लाफोर नायनो फैनाया बेनो थुगायानो लाजाया जाम्बाबा हामालै फंबाय सैथोखौ सैथो बुंनानै लाना नोङो ओइ फाला नों थगायनाङा फाग्ला नों सैथो बुंग्रा नों फंबाय नुयो आरोना नै जिउआ नायदो नै बुवा बै जायगायाव उन्दुनानै फट' लानो मोननाय मोनब्ला मानसिफोरा खम खुसि जागौमोन बै जायगायावहाय उन्दुना लानो मोननाय मोनला मानसिफ्रा एसेल' खुसि जानाय नङामोनलै सयथिबो मा कसम नंगौना नङा बुन्दु बिनो जुनाय फैदोंना नंगौना नङा वा जारौमोना नै ओरैबो नै दरा बहा लाखिलायगासिनो दं आरोना फट' गंबैसे DSLR नायनो गंबैसे आइफन नायनो आयौ रामा प्रस खालामो सार थौ लागाव रावबो बेफोरबायदि लाफेराखै आरोना बा सुन्दुरि असम लन्दुदारनानै थामाम आरो वा नायब्लाबो नायखौनो हायिसो नुलायलांबाय माथो बा सिख्लाफोरा पुरा फसायबिरथारसिगोनलै आयु औ थ' दायो पुरा थामाम फट' लाखिगासिनो दं आरोना एसेबाबो गोसोखौ गोजोननाय मोनलायो आरोना नैबे जायगायाव फैयोबा वा बिनि जुनै फैयो सुबुंफोरा थामाम आरोना आयौ हरैबो हनै आयौ हनै फाग्लाफोरा हामा आखाइ दिखोना सेंग्राफोर सिख्लाफोरजों रायजानाय नायनो लुबैदों नामा नोंसोरलाय ना लुबैयाखैब्रा लुबैदोंबा नेक्स्ट पार्टआव खालामगोन आरोना थामामनो सिख्लाफोरजों रायजानाय पार्ट DSLR नांलायबावगौसो नोंनो बाबु सिख्लाफोर फथायनोबा बे थानांगौ सेस लागाव सिख्लाफोर फथायलायबावगोन मालाय DSLR गंसेजोंनो नै जाम्बानि सिख्ला DSLR थौ नायनि थौ सिख्लाफोर खाफैनो मालाय थौ नायखायोलै चेलेन्ज खाफैया नायगोन दा दे बोरो सिख्लाफोर फोथायनाया DSLR सायसा नै जारौमोना फट' लाखिगासिनो दा थामाम वा बुरा बुरि थारमाने हौवा हिन्जाव वा आसि थुलांबाय आयै सेस लादो जों बायदि बेरायबाय था वा जावखोना फुरा नोंलाय बेरायनायखौसो दिनैसो खनसे बेवहाय औ दिनैसो ना दिनैसो खनसे जावखोना फुरा नोंलाय आंखौलाय ओरैसो होबाय आय्या फाग्लाखौ जावदोंसो थारमाने जावमारदों आरोना वा जोंना फंबाया नै मालाय आसि लेडिस फिंगार ओरै खोन्थालायबावोसो गोजोननाय मोनबायलै ब्रादार नोंसिनिसिम बाय है गुड नाइटसोलै होनबा ओइ उन्दुदोलै होनबा आयु बबे जायगानि दारि गोलाव फैखोलै बेयावलाय सौदि आरबनि हाबा नायनांगोन आसोलखौ काहा रे ये हेलो कैसे है ब्रो माशाल्लाह वाह खुदा हाफिज बढ़िया Raimona National Park. visit wow great thank you चल मजा आ गया उनसे मिलके थैंक यू ब्रो यू मोस्ट वेलकम ब्रो थामाम मारो नै ओरैहाय मासाला दं आरोना खाथियावनो गोसोखौ गोजोननाय मोनदों बेबायदि नुनानै गोजोननाय मोनदों एसे गोजोननाय मोनदों बिथाङा मामानिफ्राय फैदों दुबाइनिफ्राय मासाला आं होनगारबाय रायलायगारबाय आं एसे सोनो खुदा हाफिज आल्लाह होनलायना रायलायबाय आरोना आङो गोसोखौ गोजोननाय मोनदों फाग्ला एसेबाबो जारौमोना हरैहाय नै फटक लानाया हनै जोंनि भिडिअ बानायखौ नायसिगासिनो दं आरोना आयु मालाय हनै आइफन गोदालाय
यार ये देखो इनका भी आईफोन है भाई मजा आ गया यार जी हो भाई दामी ओ भाई दामी देखायसै दा तेरे को सॉरी गलती से मिस्टेक जागारबायलै आंहा सेंग्राफोर नोंसोर सिख्लाफोर नायनो गोसो दं नामा सिख्लाफोर नायनो गोसो दङबा नै देखायनोसै आइमा हरै जारुंमोन इसोर है खालामबायसो हनै सेस ओइ जारुंमोन इसोर फैनोरा ओइ भाइ जालालै जाला दा रायजालाबायला सेस जागोन दे ओइ भाइ नायदो है खालामबायलै हनै जारुंआ आयै आं सिख्लाफोरजों रायलायाखैलै आं सिख्लाफोरजों रायलायला मोजां मोनथारालै गोसोखौनो फाग्ला सेंग्राफोरा लोरला आंखौ सेंग्राफोरासो लाइक खालामो नोङा नोंगौ सिख्लाफोराथ' थैनोबो जायगायावनो जावसिलाबायनो थांबाय फंबाय फुरा नै बुन्दुफोर दं आरो ना फंबायफोर आइमिन फंबाय आरो ना बुन्दु नङा गासैबो गोजोननाय मोनबाय सुग्लायनाय मोनबाय आरो ना बे जायगायाव फैनानै एसेबाबो सान्थि मोननाय दंबायलै आङो दिनैहाय गोबां मानसि लोगो मोनबायना स' लोगोफोर बेखिनियानो आरो ना आंहा दिनैनि बे ब्लगा माने गोजोन माने आरो बुंब्रलांबायसोलै थारमाने नोंसोर आंनि भिडिअखौ नैबेखौ नायनानै मोजां मोनोबा आरो ना गोसो गैयाबाबो आथिंजों नङाबा आखाइफोरजों नङाबा गन्थंफोर माने थुलाबायना होलादोलै औ आखाइफोरा हास्लाबाबा गन्थंफोरजों ओरैल' हो आरो ना जाबाय हायोबा सालायफोरजों होनांगोन होननानै नंगौना नङा फंबाय नंगौ बेफोरबायदि सापर्ट होजाथासो गोसोआ गोजां मोनदों हबाय नामा गारि दिनै जोंहा सारा थांसिगोन आरो ना बेहा गोजान जायो चिराङावसो गोजोननाय मोनबाय लोगो मोननानै ना मालाबाफोर उनफ्राव लोगो मोनलायगोन होननानै आसा खालामबाय थाबावबाय आरो ना आसा आरो बरसा खालामबाय थाबावबाय उनाव लोगो मोनलायगोन होननानै आदसा थेंक इउ सै दे होमबा र' हा बाय र' लोगो मोनसिगोन आरो ना थ' लांदो